खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि कन्ट्रेक्टर हानजाया बिपिएफ दोलोनि सायाव माखासे मानि गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव कौटि कौटि रां लाइबिलिटि जानानै एबा लाइबिलिटि खालामना गालांनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायजों लोगोसे आरो आथिखालनि जा सौद बसुमतारी बिथाङा देरहानाय एबा देरहागोन बुंनायखौ लानानै गोख्रों फिन जाथाय होदों बिटिआर कन्ट्रेक्टर हानजाया आरो बिथाङा फोरमायदों एबा बिटिआर कन्ट्रेक्टर हानजा एबा ग्रुपआ फोरमायनाय बायदिब्ला एबा अजद होदोंदि मोनसे गिदिर अजद होदों बिपिएफ दोलोआ देरहागोन बाथ्राखौ उदै सिंनिफ्राय एबा गोसो सिंनिफ्राय बुङा गोदोनानिफ्रायसो बुङो होननानै बुंदों बिटिआर कन्ट्रेक्टर आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जेराव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंदों थांनाय 17 बोसोर सरकार सालायनाय आरो आथिखालाव जा हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ मा थासारि जानो थांगासिनो दं आरो थांनाय 17 बोसोराव माबायदि खामानि मावनानै माखासे कन्ट्रेक्टरफोरनि रांखावरिखौ जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय जों दसे नोंथांमोननो दिन्थिगोन एबा फोरमायगोन दा बेनि सिगां हाग्रामा महिलारी बिथांखौ कन्ट्रेक्टर आफादनिफ्राय एबा कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंदों बिपिएफ दोला जेराव सिडली बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय देरहागोन बाथ्रा बुंनायखौ लानानै थांखिना बुंदों दे बिपिएफ दोलो एबा बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआ देरहागोन बाथ्राखौ उदै सिंनिफ्राय एबा गोसो सिंनिफ्राय बुङा बेखौ गोदोनानिफ्रायल' बुङो होनदों गोदोनानिफ्रायल'सो बाथ्रा एबा देरहागोन बाथ्राखौ हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा सा साज्रां बाथ्रा बुङो ओरैनो बिपिएफ दोलोनि मान सन्मानखौल' लाखिनो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों होननानै बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायदों दानिया फैदों हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 17 बोसोराव माबोरैहाय खामानि मावदोंमोन आरो आथिखालाव बिपिएफनि थासारि साननाय हनायफ्रा माबोरै लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा एबा बिथांनिफ्राय जा खामानि मावदों बै खामानि मावनायनि एगेन्स्टआव एबा खामानि मावनायनि सायाव माबायदि बिलखौ मोननो हादों बेनि सायावबो माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिना लानि दिनै बिपिएफआ गावसोरखौ देरहागोन बुंदों नाथाय बिसोर उदै सिंनिफ्राय बुंनाय राव नङा बिसोर जाहैबाय गोदोना ससेनिफ्राय बुंनाय रावसो खारना जाहैबाय बिसोर जायगा गैयैनि थाखाय मबिलाइज खालामनो मोनैनि थाखाय मबिलाइज खालामबाबो मानसि ओंखारजानायनि थाखाय बिसोर सैमा फाग्ला बादि माने हाथाय बाजार एनाउन्स लानानै सोरखौबा दमखिनाय सायसै सोरखौबा सिगिनाय सायसै बिसोर माने जायगा मोनैलाय बेंटल बाजार बबेबा बाजाराव हाथाय बाजार थांनानै मबिलाइज खालामनांगौ जानानै फैदों खारना जाहैबाय माने जोंहा बुंनो थाङोबा मोनसे इउथनिनो सासे नेहाथारि हिसाबै मोनथिनाय दङ दा जोंहा प्रहलाद बिथांमोना बिराद गारमा हब्रा बुङो नाथाय प्रहलाद मानसिफोरखौ साफ्रोमबो रायजो राजाया मोनथियै गैया मानो होनना बुङोबा बेखौ ओरैबायदियाव मोनथिगौ माने जायगा गैयैनि थाखाय गोदो समाव जोङो बिपिएफनि जानानै बिपिएफनि खामानि मावनाय समाव बियो एबसुआव थायोमोन एबसुआव खामानि मावोमोन प्रहलादा दा प्रहलादा मानो होनना बुङोबा बै समाव हाग्रामाखौ ओरैबायदि रायोमोन बिपिएफनि मानसिखौ ओरैबायदि रायोमोन गाव एबसुआव थानाय समाव जेब्लानाखि एबसुआव थाखांनायनि उनावहाय एबसुजों आउट खालामजायो अब्ला बेहा जायगा गैयैनि थाखाय बियो हाग्रामाजों एरसोनानै थाहैनांदों दा बिनि थाखाय हाग्रामाखौ बिराद गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होनानै खामानि मावाबा बेहा नाम गैया आरो बिनि बेकग्राउन्डआ साफोनजों सुजानाय नङा सार्फजों सुजानाय नङा बे एखे गोसो सिंनि मैला दा ओंखायनो बियो गावो बिपिएफआव थांदोंबाबो बिपिएफनि मानसिफ्रा बेखौ गोसो गोजोननाय गैया दा ओंखायनो बिनि हाजारखि हब्राया मानो बे हब्रायैनो थांगोन मानो होनबा बेखौ रावबो रायजो राजाया अनसाया जोंनि ओनसोलावथ' जों बेखौ गुइनगुन खालामा मानो होनना बुङोबा बेहा ओंथि गैया बिथि गैया बेबादि मानसि जानानै दं ओंखायनो प्रहलादखौ जोङो बिनि हब्रा बुंनाया जोंनाव मिनिंलेस रायजो राजाफोरनि थाखाय आरो चिरां डिस्ट्रिक्टआथ' एसे बांसिन मिथिगौ जानो हागौ दा हब्रा बुंनायनि थाखाय दा बेखौ रावबो बिनि बुंनायाव बाजाराव हब्रा बुंनाया माने जोंनो आयुर्वेदिक सानाय सुनायनि मुलि बिस बिदेनाय मुलि फानग्राफोर बादि हब्रानाय बादिसो जों खोनादों जों नुदों आरो बे रायजो राजाफ्रा बेखौ साननानै लादों आरो